हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आंना हिन्जावाबो लोमजानानै दङ। आंबो डिउटियाव थांनो मोनासै, गावबो डिउटियाव थांनो हानाय नंला दिनैहाय। लोमजानानै दं। नै दा गासिबो ओंखाम ओंख्रिखौनो आं संजोबनांसिगोन आरो थोरसिफोरबो जेबो सुनाय गैया। दा आं सुग्रोजोबना लानानै ओंखाम ओंख्रि संना होनांसिगोन। उफाय गैया, दिनै गासिखौबो आं मावनानै होजोबनांसिगोन आरो एकदम मा होनबावनो, लोमजानानै दं आरोना दिनै। बिदिनो दिनै ओंखाम ओंख्रि संनि र' नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा मावनांगौ। हिन्जावनि खामानिखौ आं दिनै मावजोबना होनोसै आरो नायलांबाय थादो दे नोंथांमोना। बे गासै थोरसिफोरखौ सुनांगौ दं, नै आं बेखौ सुग्रोजोबना लानोसै आरो। गैया, दिनै हिन्जाव जानांसिगोन। हिन्जावनि बदल हिन्जाव। Jadi hinjau ni botol hinjau ada na. Karena hanya yang saya dah habis sekarang ni. Aku cium sama kerana macam si barang ni kan, macam. 자, 숙한 모양이. सुखांबाय, ओंखामबो संनोसै आंनि बे कुकार गिदिराव। एसेयानो थोगोन सानैल', बारा बुरजा नाङा।
ओंखामखौ संना लाग्रोनोसै आरो ना दायो आङो ओंखामखौ संना लाग्रोबाय सिगां बिनि उनाव मुला दङ मुला माबा माबि मैगं लाबोना दोनफैनाय दङ बेखौनो संनोसै आरो गोबां दंबावो नै हिन्जावफोरनि खामानिया बिराद थायो सिबबावनांगौ नै हासिब सिबबावनांगौ दंबावोसो हासिब सिबनांगौ दंबावो नै सिबबाय नै दा ओमफ्राय सिबखाङाखै आरो सिबगासिनो दासो न'फोरखौबो सिबखांजोबखांबाय आङो सिबखांजोबखांनानै ओंखामाबो जोंना मोननो थांगासिनो दं ओंखाम मोनखांबा ओंख्रि संनोसै ओंख्रि संनानै फोजानोसै आरो लोमजानायखौ उन्दुगासिनो दा सिखारथ'वाखै नोंथांमोननोबो देखायनो आरो नोंथांमोनाबो नायनानै नै दा बिदिनो उन्दुनो दंगासिनो आरो दाबो सिखारा सिखारनो हागोन ना हाया सिखारनो हाया खर'बो सादों माथो सादों हा उदै दे उन्दुथ' ओंखाम संग्रोनि आं मुलि लायनांगौ हा मुलि लायनोसै मा खोनाया नों थाथ'दो आं लाना फैनोसै ओंखाम मोनबा थांसै आं दा नै सिखारनो हाया ओरैनो उन्दुगासिनो बिदिनो सिखारनो हाथ'वाखै मोनानिफ्रायनो माबादों आरो आं मुलि लायनो नागिरबाय बेखौ बादा होबाय बे मुलिखौ लायहोआसै दा नै सिखारनो हायासै आरो दा डिउटियावबो थांनो हायासै नै माहाजोननो खिथाहरनो मोनबाय हिन्जावा लोमजादों आं दिनै फैथ'नो हाला होननानै ओमफ्राय गावनि माहाजोननि नाम्बारा आंनावबो गैया आरो खिथाहरनो मोनासै आरो दा मा खालामबावनो जाखो जोंनि खाथियावनोमोन खाथियावलाय लोगोफोरखौ खिथानो थिनहरनांसिगोन आरो दा दसे ओंखाम मोनखांबा मुलिखौ लायना होफैनोसै आं मैयाहाय आं लायना होखादोंमोन ओमफ्राय गावनो बादा होदों आरो मोनाबायबोमोन नालाय हर गेजेरावसो जादों जानाया बिदि 1टा 2टासोआवसो जादों नालाय बे समाव होनबाय बियो आं लायनो माबानायाव खिथादोंमोन नालाय आंनो ओमफ्राय खिथानायाव आं लायनो नागिरनायाव गाव होनबाय दिनै थांथ'नांला गाबोन लायदो होनबाय बादा होनाय नङाबालाय मोनायावनो लायनानै मोनायाव जाबा हामलायसिगौमोन खोमा जिखुनु जाया दा लायनोसै खुलिनायाबो दासो खुलिखायो फुङावसो 10टा गाहामावसो खुलिखायो नालाय लोगोफोरा आं ओंखाम संनाया मोनबाय दा आं ओंखारलांनोसै नै गानखाबाय नै ड्रेस गानबाय मुलि लायना फैनोसै आरो खुलिथ'नो ना खुलियाखै 10टा 10:30 गाहामावसो खुलियो दाबो 9टाल' जादों जायखिया नायना फैनोसै आरो खुलिदोंना खुलियाखै नायग्रोनोसै खुलिबायबा लाना फैनोसै खुलियाखैबा दा उनाव थांफिननोसै थांनि बिदिबा लाना फैगोन दा मुलि लायना फैबाय आं मुलिबो लायबाय नै गाइखेर थफ्लासे लाबाय बे गाइखेरखौ जोंना बादाम पाउडार दङ बादाम पाउडारजों बेखौ फुदुंनानै लोंनोसै आरो बादाम पाउडारा माने फुंनि थाखाय मोजांनो देहानि थाखाय मोजां हेल्दि होनो नामा हेल्दि जायोनो मा फैखाबाय ना र' आं गाइखेर फुदुंग्रोनि सलायाबो जोङारा बोरै जाखो दै नांखोना माखो सिखाव थाखो
आरोबा खुलिबायमोन आरोना थाब खुलिबायमोन दिनै थाब खुलिनायखाय थाब लाना फैनो मोनबाय आंबो दा साहा लोंनि र' दसे बादाम मिल्कखौ लोंना लाग्रोनि ओंखाम उखैबाय टाइमाबो जाबाय नालाय 10ता जालायबाय फुङावबो जेबो जायाखै नालाय दा ओंखाम उखैबाय आरो दा साहा बे माबाखौ बादाम मिल्कखौ लोंग्रोनानै ओंख्रिखौ संनोसै दा दसे उनाव संबाय थानोसै आरो बेहाथ' गैया दिनै दासिमबो सिखारनो हाया दा एसे सिखारनो थिनदोंमोन आङो दाबो सिखारानो दासो सिखारनो हादों नै एसे सिखारनानै मैगं सायहोबाय आं बेखौ उन्दुबाय थाबा देहा गाज्रि जायोना ओंखायनो सिखारनानै मुला मैगं सायहोबाय आं नै जियाबो खननांगौ नै जे बुरला जाला दं सानाव सुना गालांबाय मोनायाव थिखोफैबाय आरो संदो जादोलाय संखौनो मोना खननोनो दा एसे सिखारनो हाबाय आरो नै सिखारनानै मुला मैगं मुला गोथां जानोसै दिनैहाय मुला गोथां लाबोदोंमोन नायलाय मानसिया माबायदि जाखो लोमजाबाबो ओमफ्राय मुला गोथां मा गोथां जानो लुबैयो गारा बियो खाजाफोरखौनो जानला मोनला जानायल' मैया लाबोदोंमोन आङो आरो मैया मोनानिफ्रायनो सादों नालाय सङासै जायासै दानिसो जासिगोन बेखौबो जायो दा